बाबा गैला गासिबो दंस जाजोब्बाय मा जाखो बालक गैला गासिबो दंस जाजोब्बाय गासिबो सेस जाजोब्बाय गासिबो जोबस्रांजोब्बाय बाबा मा जाखो बुङा मानोथो गाबबाय थाखो गैला बाबा नों हायना मुलि हरनाया सेस जाबाय सोरबा सेंग्रायासो जाबाय हायना मुलिखौ मा बेफोरखौ मा होनदोंलाय औ बाबा आं हायना मुलि होनायखौ सोरबा सेंग्रायासो जाफ्लांबायलै मा खालामबावनांगौ दाना बाबा साला मूर्ख मा खालामनाय जाखो बेलाय दाथ' बे सेंग्राया नोंखौ गारनाय नंला औलै बाबा बै सेंग्राया आंखौ हाबा जानो थाखाय होसोगासिनो दं आं मा खालामबावनांगौ दालाय मा जाबावनांगौ जाखो जेबो जाला गैला नों सेस जाबाय बाबा बिदि दानलै अननानै माबा मोनसे खालामथारदो प्लिज दालाय आंलाय मा खालामनो हाबावनो जेबो खालामनो हाला आं नोंखौ होनखादोंमोन आं साबधानै बाहाय बाबालै आंजों गोरोन्थि जाबाय एबार खेबसेखौ निमाहा होदो अननानै माबा मोनसे खालामथारदो हायना मुलिखौ माला होआमोन नोंलाय दहाय फुङावसो होदोंमोनलै आं बाबा दहायसो होदोंबालाय आं दानो मुलि बानायथ'नो हाया दा 15 दिन जाबासो 15 दिननि उनावसो मुलि बानायनो हागोन आं दा बेनाव जेबो मुलिया खाथिया दासो होगोदान ना 15 दिननि उनावसो मुलिया खाथिगोन बेनाव बिनि उनावसो मुलि बानायनो हागोन आं मा 15 दिननि उनावसो मुलि बानायनो हायो 15 दिनसिमबालाय आंना बेजों हाबायानो जासिन माथो बाबा माबा मोनसे खालामदोलै 15 दिननि सिगां आं जेबो खालामनो हाया नोंखौ सोर जात पात होनो थिननाय थांदो थां 15 दिननि उनाव आंनाव फैफिन आं मुलि बानायनानै हरगोन 15 दिनसिम माबा मोनसे खालामनानैबा बासिनानै थादो नोङो दे जागोन बाबा 15 दिननि उनाव फैफिनगोन आं ओइ रामोनदा जोंना खालाबाया हौवाखौसो गोसोथोयो आरो बेनोथ'लै गोथै जोंना खालाबाया हिजिरासो खोमा औ नंगौथ' आरो हिजिरासो मार खोमा बेनिखायनोथ' हौवाखौसो गोसोथोयो बियो साला नों बै हिजिरास नामाब्रा गोथैबाय नोंसो खालाबायजों थाफाबाय थायोमोन नङालै आं हिजिरा आंबो मिथियामोनब्रा खालाबाया हिजिरासो होननानै नङाबा थाफायामोन आंबो बेजों एबारनिफ्राय थाफाखानांला हिजिराफोरजों नङाबा नोंबो हिजिरा होनजाफागोन जागोन दे एबारनिफ्राय थाफालां ओइ थाथ' दे आंना एसे इमारजेन्सि खामानि दंलै नों थाथ' अके जागोन दे गोथैबाय थांदो थां साला बिदिसो जाखुमानानै दं आरो बिसोर खालाजों खान्थालजों हौवाजों हौवा बोरै गोसथोलायखो दा बिसोर सानैया साला ओइ रामोनदा मा खालामदों नोंलाय बेहायलाय नोंलाय मानो नांगौ आं खालामनाय खालामैखौलाय है मा गावा आंजों रागाल' रायलायो रागासो नुदों नोङो नों आंनि सिगाङाव मानो फैबाय थायो नोंनि महरखौनो नायनो बाबाय आं नों आंनि एफा मोजां महरखौलाय मानो नायनो बायो रामोनदा आंखौ एक्ट्रेस बायदि नुलायो आंखौ नायनो बायो आरो नोङो अबे एंगेलजों नोंखौ एक्ट्रेस बायदि नुयो नों बुंसाय नों आयना नायना नाया मोदाय बायदिसो नुयो नोंखौ मोदाय बायदि है मा गावा बिदिल' बुंखायो ओमफ्राय आंखौलाय माला लांगोन नोंसिनावलाय नोंखौ लांनो आं नैयावबो लाङा नोंखौ नों लाङाबाबोथ' आं थांगोन ना नोंसिनाव खास'नहैगोन आं नोंनाव ओइ नापाथि आंखौ बावदोब्रा नों अननानै मेरला सेंग्राफोर दं माथो बिसोरखौ लायथां आं मोजां नङा होनखाबाय आं सेंग्रायानो मोजां नङा आंखौ बावगारदो नोङो नापाथि आंखौ लानांला आं मोजां नङा सेंग्राया थाथ'दो आं थांसै थाथ'ना रामोनदा नाङा आंनो रावखौबो नोंखौसो नांगौ आंनो ओइ गोथै खालाखौ नुदों नोङो मानसिखौनो नागिरबाबो मोनला आं बहा थांखोथाय मिथिया दा आंबो नुवाखैनो आं अबाव थांखोथाय मानसिखौनो बहा नागिरनानै मोनबावनांगौथाय आं ओइ खान्थाल ओमफ्राय खोथाया नोंमारगौ नामाब्रा नोंसोर सानैजों हाबा जामारनो नागिरदों आरो औ नंगौथ' आरो मा नोंसोर फोथाया नामा नोंमारगौ जों सानैजोंनो हाबा जामारनो नागिरदों दे नोंमारगौलाय मोजांनि खोथा दे आं अमा मासे बानगोन खालाबायाबो बिखादों आंनाव अमा मासे नोंसोर टेनसन खालामनाङा जागोन दे नों थाथ' आं खालाखौ नागिरहैनि औ जागोन दे थां नागिरहैथां साला बे मोसौ खान्थालनि थाखायनो फाइखाना सिङावसो हाबनानै थाखुमानांगौ जाबाय आं दाना मा जानांगौ जाखो बे 15 दिनसिम गाहाम बोरै थाबावनो आं बे 15 दिनसिमाव अबाव थांनानै अबाव थाखुमानो दे आं आयै जारला जाबायलै आंहा बिराद जारला जाबाय इसोरासो मिथिसिगौ मा जाबावगोन दाना नापाथि बेनो जों गामिनि मार्केटआ नों बेरायनो होनबाय थानायखाय लाबोबाय आं नुबाय दा जा गिदिरखा माथो नोंसिनि गामिनि मार्केटआ औ गिदिरथ' आरो जा गिदिरखा जों गामिनि मार्केटआ ओमफ्राय माबाफोर जागौमोन नामा नोंलाय आं पिज्जा आरो बार्गार जागौमोन मा पिज्जा बार्गार मोना रा जों गामियाव पिज्जा बार्गार मोना अब्लालाय मा माथो मोनो मम' चाउमिन पक'रि साना ताना गासिखौबो मोनजोबो खिन्थु पिज्जा बार्गार मोना अब्लालाय मम'खौनो जानोसै खोमा औ दे जागोन थ' मम'खौनो जाहैनोसै सानैजों जागोन दे थ' नै माथो रामोनदा मोनसे बेनि नामा लाबोदों होननाया नै माथो जुमखासो औ बेनोथ' आरो लाबोनाया आयौ मालाय जा साफाखा एक्ट्रेस बायदि नुखायो नंगौ नामा बेहेन नोंखौबो एक्ट्रेस बायदि नुखायो दे औ आंखौ दे एक्ट्रेस बायदि नुखायो ओमफ्राय बेहेन खबरफोरालाय माबायदिथो खबरखौलाय मा होननो बेहेन बिदिनोसै मोजाङानो नोंहालाय आंना
खाफाल मा होनबावनो हाब मानोहाय बेहेन बिदिनोसै ओरैनो आंहालाय मा होनबावनोसै जोंनिथिंबो थांनांगौब्ला बेहेन बेरायहैनो रावबो गैया हारसिंसो जायो आं लोगोआनो रावबो गैया आंहा दासो गोदान ना औ र' थांगोन बेहेन माथो थांनो सानो समानो मिलाया माथो औ दे बेहेन एबार सम दिहुनथारनानै थांबानो जाबाय औ दे एबार सम दिहुननानै थांथार दे जुमखा थाथ' दे जों बे मम' जानानै फैनि औ जागोन दे थां थाथ' दे बेहेन औ दे बेहेन थां र' थांगोन बेहेन एबार थांबाथाय नोंखौ दाब्लानिफ्राय बोखारनानैसो गारथारगोन आं दाब्लाया आंनिसो मिथिबाय नोंखौ दाब्लाजों एसेबो समाया आंखौसो समायो दाब्लाजों साला अबेनिफ्राय फैयो बियो जों सानैनि मोजां मोनलायनायाव एबार नोंस्राव थांबाथाय नोंनिफ्राय दाब्लाखौ बोखारथारनानैसो गारगोन आं आंबो थांसै न' बेदरखौनो फवासे लालाबायनानै थांसै आं साला बे मोसौ नाफाथियाबो जाहोबाय खान्थालनोसो जाहोबाय आरो सोरबा साफा सिख्लानो जाहोबानोथ' जायोमोन दा सोरबा साफा सिख्लानो जाहोबानोथ' बे सिख्लायानि फाग्लि जासिगोन दा जाहोबाय मोसौ खान्थालनोसो जाहोबाय आरो बियो सालाया बे 15 दिनसो मा खालामनानै थाबावनांगौ दे आं खाला नों आंखौ गारनानै बहा थांखो न'आवबो नागिरहैबाय आं न'आवबो गैया बबाव थांगोन नों आंखौ गारनानै खाला नोंखौ मोनाबा थैथारगोनलां सयथिबो ओइ खान्थाल मानो गाबबाय थादों नोंलाय माबा आदामोन दा खालाखौ नुवाखैनो आं बहा थांखो दा मा खाला गैया खाला न'आव नायबाय नोङो दहायनो नायखांबाय आं गैया न'आवबो हाब न'आवबो गैया आरो होनबालाय बहाथो थांखो बेलाय मालानिफ्रायथ' गैया मानसियालाय दहायनिफ्रायसो बहा थांखो दाय नागिरबाबो मोनला हाब दहायनिफ्रायसो गैया आरो ओमफ्राय बेखौनो गाबबाय थाबाय नोङो दा फैगोन बियो अबेबा बेरायहैदों बियो गाबनांला दा हराव फैगोन बियो बेखौनो गाबनाङा सोरबा दे नों थाथ' दे आं बैजों थांनानै फैनि जागोन दे थां ओइ बुरै मैनाथिमोनालाय माथो होनहरखो गैया जानो फैथ'वानो मास मोनसे सम बिबावदों फैनाया फैखागोननो जोंनावनो थाफैखासिगोननो मास मोनसे नेबावनो थिनदों जोंखौ मास मोनसे इमान गोबाव जोंनि फिसाजोआ थानो हाबावगोन आरो मास मोनसे गाहाम बेखौनोथ' मा होनबावनो गावबो थागोन होनदोंनो मैनाथिया दे मैनाथिया गावनो मास मोनसे थाबावगोन होनदोंबालाय थाबावथोंसै बिनि उनाव थानो मोनला बिसोर जोंनावनो फैनांसिगोन बे मास मोनसेनि उनाव लाबोनानै दोनफैथारनांगोन बेनो बिसोरखौ ओइ गोथै बहा थाङो नोंलाय ओइ ओरैनो बेरायलाबायदों नोंलाय बहा थांनो आंबो बिदिनो बेरायलाबायदों ओमफ्राय आं होननायखौ मा सानखो नों गोथै माखौ मा साननो आं दाख्लै होननाया नोंखौ आं नोंखौ मोजां मोनो होननाया बेनि बारै मा सानखो नोङो ए बे खोथाया आं बेफोरनि बारै जेबो सानथ'वाखैलै सम्पा नों खोथाखौ बुजि दे ना नोंनो बेसेबां सम नांगौ नोंला आं नेगोन ना नोंखौ नों टेनसन खालामनाङा नों आंखौ नेनानै जेबो लाब जानाय नङालै सम्पा नों खोथाखौ बुजि बिदि होननाङा गोथै आं नोंखौ जा मोजां मोनो आं नोंखौ मोनाब्लाथाय बे दुनियाव थांनानै थानो हानाय नङा होद आंनि सिगाङाव बिदि जातपात खोथा बुंबाय थानाङालै आं रागा जोंनो ओंखारो बिदि खोथा बुंबाथाय आंल' नामा सेंग्राया माथो बुहुमाव मेरला सेंग्राफोर दं बिसोरखौ लायनो हाया नामा नोङो दंनाया दं मेरला सेंग्राफोर दं आं मिथिखागौ खिन्थु आं नोंखौसो मोजां मोनो जे आंलाय बेलेगखौलाय बोरै लालाबायनो आंना बिदि गोसोथोनायफोराव जेबो इन्टारेस्ट गैया मिथिबाय आइ आफाया आंनो जाय सिख्लाखौ नायनानै होगोन आं बेजोंनो हाबा जागोन आं बिदि गोसोथोनायनि बाथ्रा रायलायबाय थाबाथाय आं रागा जोंनो ओंखारो बिदिनि थाखायनो आं नोंखौ जा मोजां मोनो मिथिबाय बिदिनि थाखायनोथ' नोंनि थाखाय फाग्लि आं होद जाम्बिथां माथां खोथा रायलायबाय थागोन दाथ' आं थांसै आंना बिदि खोथा रायलायबाय थानो सम गैया हाय नों माला बुजिगोन आंनि मोजां मोननायखौ बुजिबा नोङो आंनि थाखाय जिउ होनोबो रेडि जागोन नोङो हाय आंनि सल' ओंखार नोङो हाब माथो ओंखामबो उखैनाय मोनबायब्रा आयै दाबो सानसेयानो जाजेनाखै बे 15 दिना माला जोबबावनांगौलै मा जाबावनांगौ आंना जिन्दागिया फायखाना सिङाव हाबनानै जोबसिगोन नाब्रा आंना जिन्दागिया बे फायखाना सिङावनो जोबलांसिगोन खोमालै आंना जिबना हे प्रभु आंखौनो मानो फाब गोसोम खालामनायब्रा नोंलाय बे लुदुरगायानो बासिलायनाय नाफाथि लुदुरगायानो गोसोमथ' बानायबाय अरजाला दे एसे एक्टर बायदि बानबानो जायोमोन ना एसे हेन्डसाम आंखौबो बानायबाय इमान असाइस बानायबाय आंनि मोखांखौ माबा मोख्रानि खिथुथां माथांसो आंना महरानो मोख्रानि खिबुआसो साबसिन आंनि महरनिफ्राय फायखानायाबो मोनामबाय साला नै गोथैबाय खालाया नोंजों गैया आरो ओहो खालाया आंजों गैया दा मानोमोन खालायानोथ' अबाव थांमारगो खान्थाला नागिरनानै जा गाबगासिनो दंलै खालाखौ नागिरनानै बेनोथ' दहाय आंनावबो सोंदोंमोन खान्थाला मानसियानो अबाव थांदों दाय खालाया नागिरबाबो नुवाखै माथो आंबो खालानाव फन हराखै नोङो हरदोंमोनलै दहाय फनानो सुइस अफसो खालाना आयौ मानसियानोथ' बहा थांमारगो बेलाय थांफेरालाय खाला नों बहा थांमारखो आंखौ गारनानै